Short video. Chal under chal. Welcome to my hotel. Thanks. Hotel nama bina. Oh. Thanks adu. चल झूठा Oi, Michelle. Mana? Carlo de Bio. Universal. Peace. Peace. Tap here, push. Biar dong kasih piro per piro. To my second channel. Third channel alai. Hello lookers, जों हादिनै बेयावहाय NEWBO एपखौहाय opening खालामजेनदों बेनो दा बे NEWBO एपनि दारै आं गासिबो नोंथांमोननो लासै लासै एक्सप्लेन खालामलांगोन Oh my god, आंखौ मा खालामबाय थायो दा बेयाव आंजों दङ NEWBOनि CEO दा माखासे प्लेनिंफोरखौ आं बिथांनियाव सोंनो नागिरदों मारै मारै प्लेनिं खालामदों Actually, बेयो मोनसे एप just like Netflix Amazon Prime बायदिनो बेयाव गोदान गोजाम movies, web shows, series, and then reality showबो जों लासै बानायगोन, short films बेफोर गासैबो थाजोबगोन, in fact music videos थागोन, so support नांगौ नोंथांमोननि बयनिबो बयनिबो नोंनिबो औ आंनिबो आंथ' थागोन आं मानोथो दं बेयावलाय I'm here लोगोफ्रा प्लिज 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 सापर्ट खालाम जोंखौहाय जे जोङो मोजाङै मोजां बेफोरबायदिनो बर' हारिखौ जौगालांनो थाखाय माबा नङा माबा मोनसे बानायलांबाय थानो हायो अननानै रिक्वेस्ट खालाम प्लिज थेंक इउ बेयाव जाबाय सानै मिनियन्स दङ ला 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 मिनियन्स कका कला आयु लेखा फरायदों अननाय मोजां मोननाय सल' नङाथ' बे पएमसो बेखौनो सल' नङाना बे ओमफ्राय पएम खन्थाइ फराय मोजां ना बबेबा मोजां थायो बुजिबाथ' साबसिनबावसो माने गोथौनिफ्राय माबा होनदों बायदि जेरै इंलिसना थायो बेबायदिब्ला जोंनाबो होमबा फरायबाय था लेखा गोरों जा जै जा मोजां राहा लामा लानो नाजा बेखौनो बोर होबाय आशीर्बाद होबाय आं चकलेटखौ होआलै टिकेटसो खिन्थु बोर होबाय Actually, আমি এটা এপ লঞ্চ কৰিছোঁ আজি কোকৰাঝাৰৰ পৰা নামটো হ'ল ইয়াৰ NEWBO ইয়াৰ ফুল ফৰ্মটো হ'ল নৰ্থ ইষ্ট ৱাইড বক্স অফিচ আচলতে बेयाव मेनलि फंबाय दङ बार'सा बे एपखौ बानायनो डिजाइन खालामदों बे पेकेजखौ जों खालामदों जोंना आर'नाइ रेकर्डसिम आगोलाव मोनसे दंमोन प्रडाक्सनाव दा जोङो मोनसे जों टिम आप जानानै जों बहाय बानायबाय आरो साबैसे सोद्रोमाफोर दङ दा आफादथ' साबा दङ जोंना बारा मा फेसिलिटि दं ओरैनो नोंसिनि एपआवहाय बेयावहाय सिनेमा नायनो हागोन फार्स्ट अफ अल वेब सिरिज नायनो हागोन सिरियालफोर नायनो हागोन शर्ट मुभिसफोर नायनो हागोन आरो बिनि उनाव इभेन्टस एन्ड श'ज जेरखम सिनेमा बे एवार्ड फांसनफोर थायो बा मोजां माबाफोर जुदि बबेबा प्रग्राम जायोबा जों बेफोरखौ बेयाव ফুল কভাৰেজ সকলোৱে আনন্দ উপভোগ কৰিব পাৰিব হয় আমি বহুত পজিটিভ ভাইটো লৈ পেলাই কাৰণ কৰোণাৰ কাৰণে বহুত ফিল্ম মেকাৰ্ছ হওক
বিশেষকৈ আমাৰ ৰিজনেল ফিল্ম মেকাৰ্ছবোৰৰ কাৰণে বহুত ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে চ' আমি বিচাৰিছোঁ যে চিনেমা বনোৱা মানুহবিলাকে বনাই থাকক আৰু ঘৰত ৰখিয়ে যাতে ইয়াৰ থ্ৰুদি মানুহবিলাকে চিনেমা যিটো মনোৰঞ্জন উপভোগ কৰিব পাৰে Here is the cooker waiting for dinner. हमारा खाना खा गए Tasty da. गोथाव दा बेयाव माखासे crocodilesफोर दङ बिराद जागासिनो crocodiles announcement होग्रोबावसै नै जोंना ब्रह्म सारा 10,000 नि माने बेट लागायदों बटल प्लिज one time only no direct 10,000 नि खोथा ya bro promo deh ya 10,000 cut handshake cut kalian kalam nani